खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव मिथिका नार्जारि। खुलुमबाय बे समाव दङ बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं खोमथा गोरा गयारि। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ AIUDF नि गासैबो दैदेनगिरिफोरखौ बोखारनानै करिमुद्दीननि हेंथायै नायबिजिरनो कमिटि दाबाय। हाथिगावआव सासे फालांगिरिनि जिउ खहा। डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आनजादखौ APSC पेटार्नआव खुङा बुंदों हिमन्त। सासे लाइमोनखौ ड्राग्स जाहोखांनायनि उनाव लुथिदों। 25 जुनखौ संबिधान हायथा दिवस महरै मिरु सोरखारा फोसावबाय। सरायघाटनि गोजाम दालांखौ साननैनि थाखाय बन्द खालामथ'बाय। आसामाव दैबानाजों थैनायनि अनजिमाया बांनानै सा 90 सिम जाहैबाय। गसाइगावआव 25 लाख बेसेननि बार्मि सुपारि जब्द। RPFआ CERI पर्टेलनि गेजेरजों खावनाय गं 26 मबाइल फन जब्द खालामदों। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। बारग'लांनाय लकसभा बिसायख'थियाव कंग्रेसनि बिजाथि रकिबुल हुसैननि आखायाव 10 लाख भटनि फारागथियाव जेननायनि उनाव सिरियै हाबसोनानै थानाय AIUDFनि गाहाय बदरुद्दीन आजमलआ गोलाव समनि उनाव खुगा बेखेवदों। आजमलआ लकसभा बिसायख'थियाव गाज्रि जेननायनि थाखाय दोलोनि दैदेनगिरिफोरनि गोरोन्थि होननानै दाय फोनांदों। ओरैहाय प्रेस मिडिया आरो टेलिभिजननि केमेरा नुब्लानो थानो हायै दोलोनि गाहाय नेहाथारि करिमुद्दीन बरभुयाजों लोगोसे AIUDFनि गासैबो दैदेनगिरि आरो MLAफोरखौ बे समाव नायगिरब्लाबो मोननो थाङि थासारियाव मख'नो गोनांदि लकसभा बिसायख'थियाव गाज्रि जेननायनि बिबान रुजुननानै दोलोनि गुबुन सासे गाहाय नेहाथारि आरो MLA आमिनुल इस्लामआ मासि नागारबाय। नाथाय गुबुन दैदेनगिरिफ्रा प्रेस मिडियाखौ आनज्रायनानै खारखुमागासिनो दङ। बेनि गेजेरावनो आजमलआ शुक्रबारखालि जगिघ'पायाव दोलोनि सानैसो दैदेनगिरिफोरनि हेंथायै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोन्दों। बबेखानि AIUDFनि सनाय बियाबनि MLA करिमुद्दीन बरभुयानि हेंथायै सिखांनाय दोलोनि इसिङारि अजदफोरनि सायाव नायबिजिरनो थाखाय मोनसे कमिटि दानायनि बाथ्रा बुंदों आजमलआ। बेनि अनगायैबो करिमुद्दीन बरभुयाखौ दोलोनि गाहाय नेहाथारि मासिनिफ्राय बोखारनायनि इसारा होदों। बेल' नङा, दोलोनि गुबुन दैदेनगिरिफोरजों लोगोसे बुथ थाखोनि दैदेनगिरिफोरखौबो सोलायनाय जागोन होननानै बदरुद्दीन आजमलआ मिथिहोदों। आजमलनि बायदिब्ला थांनाय लकसभा बिसायख'थियाव दोलोनि दैदेनगिरिफ्रा गावबा गावनि बिबानखौ मोजाङै मावफुङाखै आरो रायजोफोरजों फोनांजाबनायाव फेलें जादों। बेनिखायनो फैबाय थानाय पन्चायत बिसायख'थिखौ नोजोर होनानै गासैबो दैदेनगिरिफोरखौ बोखारनानै गोदान दैदेनगिरिफोरनो बिबान होनो थांखि लादों। नाथाय 10 लाख भटनि फारागथियाव जेननायनि उनावबो आजमलआ दोलोनि आफादगिरि मासियाव थाफिननानै फेलें जानायनि गासैबो जायखौ गुबुननि खर'आव जाबसोननानै गाव बारग'नो नाजादों। गुवाहाटी नोगोरनि हाथिगाव ओनसोलाव सासे फालांगिरिखौ गावनि न'आवनो थांनानै बुथारहैनाय जाथाया ओनसोल नाङै सोमखिखांहोनायखौ नुनो मोन्दों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला गावनि लोगोफोर सानैया सैयद आली मुंनि सासे फालांगिरिनि सुन्दरबन नगराव थानाय गंसे भारा न'आव शुक्रबार मोनानि समाव बेरायनो थांदोंमोन। अब्लानि बिनि लोगो सानैया सैयद आलीखौ खाबु लानानै बुथारखांनायनि उनाव बिसोरो खारखोमादोंमोन। बेखौबो मिथिनो मोनबावनाय जायोदि सैयद आलीया गावनि नखरनि सुबुंफोरखौ लानानै थांनाय 2 दाननिफ्रायनो भारा लानानै थादोंमोन, जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरा गोलोम बोथोरनि बन्द मोननायाव गावसोरनि असे न'आव थांनायाव सैयद आलीया भारा न'आव हारसिं थानायावनो बेबायदि दुखुनांथाव जाथाया जादों होननानै फोरमायनानै होदों। बे जाथायनि खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो जायगानि पुलिसफोरा जाथायसालियाव नुजाथि हैनानै गोथै सहखौ पस्टमर्टेम खालामनो थाखाय लानानै थांनाय जायो। लोगोसेनो बे जाथायनि सायाव गोख्रोङै नायबिजिरनो थिरांथा लानायबो जायो। आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सायख' आनजादखौ आसाम पाब्लिक सार्भिस कमिसन एबा APSC पेटार्नआव खुंनाय जानाय नङा।
गोजाम मडेल बायदियैनो खुंगोन। बे बाथ्राखौ फोसावदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आनजादा APSC पेटार्नआव जानाय नङा। सोंथियाबो APSC लेभेलनि जानाय नङा। मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजाद बायदिनो जागोन होननानै गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया शुक्रबारखालि फोसावदों। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिया साननैसो सिगां फेसबुकआव लाइभ फैनानै डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आनजादखौ APSC आनजादनि पेटार्न बायदियै खुंगोन होननानै फोसावदोंमोन। मख'नो गोनांदि APSC आनजादनि पेटार्न बायदियै खुङोब्ला थामथि आरो ब्रैथि थाखोनि थिसननायनि सायख' आनजादा मोनथाम खोलोबाव जागोन। बे मोनथाम खोलोबा जादों गिबियाव प्रिलिम, नैथियाव मेन्स आरो जोबनायाव भाइभा। नाथाय सोरखारनि बे थांखिया रायजोनाङै बिजाथाइ होजादोंमोन आरो गोख्रोङै सावरायजादों। जाउनाव APSC पेटार्नआव आनजाद खुंनायनि थांखिखौ बोखांनानै लाफिननो गोनां जायो आरो गोजाम खान्थिजोंनो आनजाद खुंगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावफिननो गोनां जादों। रिपर्ट बायदिब्ला डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि 14,000 मासिनि थाखाय गासै 18 लाख आर'जलाइ गोग्लैदों। डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सायख' आनजादखौ रायजोनाङै 2,100 आनजाद मिरुआव खुंनाय जागोन आरो फैगौ साननै सानथामनि गेजेरावनो आनजादनि सिलेबास फैगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। नगाव जिल्लानि जुरिया ओनसोलाव शुक्रबार मोनानि समाव माखासे सिनाय मोनै दुथांफोरा सासे लाइमोनखौ ड्राग्स जाहोखांनायनि उनाव बिनि मुवा बेसादफोरखौ लुथिनानै लानानै थांदों। सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला लुथिजानाय सुबुङा लखिमपुरनिफ्राय बासजों नगावसिम फैनायनि उनाव जेब्ला जुरिया मोनफैदोंमोन अब्लानो बिखौ जरजुलुमै ड्राग्स जाहोनानै बिनि मबाइल आरो रांफोरखौ लुथिनानै लांदोंमोन। बे जाथायनि उनाव ओनसोलनि पुलिसफोरा लाइमोनखौ लामा सेराव हुस गैयाजासे गोग्लैना थानायखौ नुनानै फाहामथाय होनो थाखाय साखाथियावनो थानाय देहा फाहामसालियाव थिसनहैनाय जायो। बे जाथायनि सायाव दासान्दि गोख्रोङै नायबिजिरनाय जायो। बबेखानि दासिमबो जाथायनि दायनिगिरिफोरखौ ग्रेप्तार खालामनो मोननाय जाथ'वाखै। कांग्रेस आरो हेंथा दोलोखौ नरेन्द्र मदि सोरखारनि ब्रह्मास्त्र। BJP आरो गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया भारतनि संबिजिरखौ सोदांनो आरो सोलायनो नागिरदों होननानै कांग्रेस आरो हेंथा दोलोआ गोख्रों अजद होनानै आखाइ आखाइ संबिजिर लानानै गिदिंनाय समावनो मिरु सोरखारा 25 जुन खालारखौ संबिधान हयथा दिवस महरै फोसावनानै ब्रह्मास्त्रजों हामला खालामदों। मिरुनि नखर मन्त्रालया 12 जुलाइ शुक्रबारखालि मोनसे राजपत्र एबा गेजेट नटिफिकेशन जारि खालामनानै बे बाथ्राखौ फोसावदों। बे बाथ्राखौ मिरुनि नखर मन्थ्रि अमित शाहयाबो गावनि ससियेल मिडिया एक्सआव रोखायै लिरदों। 1975 मायथाइनि 25 जुनाव बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीया तानाशाही सानस्रिखौ दिन्थिनानै हादराव इमारजेन्सि जाबसिननानै भारतारि गणतन्त्रनि जिउमाखौ गोदोना सेरथेदोंमोन। लाख लाख सुबुंखौ दाय गैयालाबानो जोबथेसालियाव सोदोंमोन आरो मिडियानि गारांखौबो सिरि थाहोदोंमोन। बेखौ नोजोर होनानैनो भारत सोरखारा बोसोरफ्रोमबो 25 जुन खालारखौ संबिधान हयथा दिवस महरै फालिनो थि खालामदों। बे साना 1975 मायथाइनि इमारजेन्सिनि समाव सैनांनाय गासैबो सुबुंनि बाउसोमनायखौ गोसोखांगोन होननानै अमित शाहया ससियेल मिडिया एक्सआव लिरदों। मख'नो गोनांदि 1975 मायथाइयाव फोसावनाय इमारजेन्सिनि हेंथायै जायफोरा जुजिदोंमोन आरो सोरखारनि गादबनायाव बलि जानांदोंमोन बिसोरखौ मान होनायनि थांखियै NDA सोरखारा 25 जुन खालारखौ संबिधान हयथा दिवस महरै फोसावदों होननानै रोखायै फोरमायदों। सराइघाटनि गोजाम दालांखौ बन्द खालामथ'फिनबाय। साननैनि थाखाय बन्द खालामथ'बाय सराइघाटनि गोजाम दालांखौ। रेलवे बिफाना बन्द खालामनानै होदों सराइघाटनि गोजाम दालां। रिपर्ट बायदिब्ला सराइघाटनि गोजाम दालाङा गेजेराव जरा नुजादों। बे जरा नुजाथिनायखौ फाहामफिननो थाखायनो गोजाम सराइघाट दालांखौ बन्द खालामथ'नाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गोजाम सराइघाट दालांनि माखासे जायगायाव गेदेर गेदेर जरा नुजादों। जाउनाव गारि मटर सालायनायाव माखासे जेंना नुजादों। बेखौ नोजोर होनानै दिनै फुंनि 11 रिंगानिफ्राय साननैनि थाखाय बन्द खालामथ'नाय जादों।
मख'नो गोनांदि साननैनि गेजेरावनो गोजाम सरायघाट दालांनि जरा नुजानायफोरखौ फाहामफिननो थांखि लादों बिफाना। बे साननैया गासैबो गारि मटरा गोदान सरायघाट दालांजों बुरलुंबुथुर दैमाखौ बारनो नांगोन। बबेखानि बे थांखिनि थाखाय ओनसोलाव हान्थामेलानि जेंना नुजाथिदों होननानैबो मिथिनो हादों। जालुकबारिनिफ्राय आमिनगावसिम गोलाव गोलाव ट्राफिक जाम जानायनि रिपर्ट मोननाय जादों। थाद'नाय गैयाजासे लान्थ्रियै अखा हाबाय थानानै दैबाना लोमसावनायनि उनाव आसाम हादाबसा बोथोर सामलाय खुंथाया सुक्रुबारखालि सा 7 सुबुंफोरा जिउ खहा जानायनि उनाव दासान्दि थैनायनि अनजिमाया बांनानै गासै सा 90 सिम जाहैदों। गवालपारायाव नाव बेलथायनानै 7 लोगोसे नगाव आरो जरहाट जिल्लायाव सासे सुबुंफोरा दैबानायाव गबनानै जिउ खहा जादों। बबेखानि दैबानाया दासान्दि एसे खमायदोंब्लाबो नाथाय गं 24 जिल्लायानो गोबाङै सिलिंखार जानायखौ नुनो मोनदों, जेराव 12.33 लाखनिबो बांसिन सुबुंफोरानो खहा जादों। गं 2406 गामि आरो गासै गं 32,924.32 हेक्टरनि बायदि रोखोमनि आबादफोरा लोमसावनानै सिलिंखार जायो। धुबुरी जिल्लायावनो बांसिनै खहा जानायखौ नुदों, जेराव 3,08,326 सुबुंफोरा खहा जादों। बेनि उनाव सा 1,48,609, गलाघाटआव सा 95,277, नगावआव सा 88,120 आरो गवालपारायाव सा 83,125 सुबुंफोरा दैबानाजों खहा जादों। बबेखानि गोबां दैमाफोरनि थाथाया खमायदोंब्लाबो ब्रह्मपुत्र दैमाया दासिमबो गिख्रंथाव महरै बोहैगासिनो दङ। गासै 2.95निबो बांसिन सुबुंफोरा 316 रिलिफ बादा लुनानै थानायखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो काजिरङा हायुङारि पार्कआव गासै 180 जुनारफोरा गबनानै थैदों। दासान्दि सोरखारि मावफारियाफोरा थासारिखौ नायनानै रैखाथि होनो थाखाय थाग थियारियै नोजोर होगासिनो थानायखौ नुनो मोनदों। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव लाख लाख रांनि बार्मि सुपारि जब्द खालामनो हादों। सिमालटापु पुलिसा जब्द खालामदों आयेन बेरेखायै स्माग्लिं खालामनानै लाखोमानाय लाख लाख रांनि बार्मि सुपारि। बेनि बागै सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सोनाब बंग सिमानि श्रीरामपुराव दिनै सिमालटापु पुलिसनि सोदै सिग्रोमनायाव हमनो हायो गोबां बिबांनि बार्मि सुपारि। 12 साखानि गंसे ट्राकआव सोदै लाबोदोंमोन बार्मि सुपारिखौ। नाथाय सिमालटापु पुलिसा सिग्रोमनानै 40 बस्ता बार्मि सुपारिखौ जब्द खालामनो हायो। रिपर्ट बायदिब्ला बरपेटा जिल्लानि हावलिनिफ्राय AS 11 BC 0722 नम्बरनि ट्राकजों सोनाब बंगसिम सोदै सिखोमानानै लांगासिनो दंमोन। बबेखानि पुलिसा जब्द खालामनो हानाय 40 बस्ता बार्मि सुपारिनि बेसेना खमैबो 25 लाख रां जागोन होननानैबो पुलिसा सुलुङाव फोरमायनानै होदों। रिपर्ट बायदिब्ला लाख लाख रांनि बार्मि सुपारिजों लोगोसे ट्राक ड्राइभार जाहिरुल इस्लाम हेन्डीमेन रेकिबुलखौ पुलिसा खानो हायो। गुवाहाटीआव थानाय नर्थ इस्ट फ्रन्टियर रेलवेनि रेलवे प्रटेक्शन फोर्स एबा RPFआ सेन्ट्रेल इक्विपमेन्ट आइडेन्टिटी रेजिस्टारजों लोगो नांनानै मोनसे गोख्रों अपारेशन खालामनायाव गोमानाय एबा खावनाय गं 26 मबाइल फनखौ जब्द खालामनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गिबि खेबनि थाखाय RPFआ बे पर्टेलखौ बाहायदों होननानै मिथिनो मोनदों आरो लोगोसेनो बेजों सोमोन्दो थानाय 6 दायनिगिरिफोरखौबो ग्रेप्तार खालामनो हायो। बे समाव RPF आरो NFRआ जयै लोगो नांनानै गासै गं 232 गोमानाय आरो खावनाय मबाइल फनखौ जब्द खालामनाय जाबाय, जेराव गं 84 मबाइल फनखौ ट्रेस खालामनानै मिथिनो मोननायनि उनाव गं 26 मबाइल फनखौ जब्द खालामनो हायो। मख'नो गोनांदि जब्द खालामनानै मोननाय मबाइल फनखौ दासान्दि बिगोमाफोरनो गथायनानै हरफिननाय जायो होननानै मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। गोजोन्थों।